जय हिन्द बे जेम्सआलाय माला गोजौआव थांखौब्रा जेम्सआलाय माला थैलायखो थैबायलै आयै भगबान मानसि फुथारगोनलै बे जेम्सआ माला गोजौआव थांलायखो हा बे फट'खौ नायलाय इसिबां मोजां मालाय इसिबां मालाय देलायदो गानफब जोमफब बेयाव जेम्सखौ ओरैबायदि मोजां फुल माला होलायनानै खनायाव गोजौआव बोखांनानै दोनदो थ बे बानायग्रायाबा सोरो खुगा गाज्रि सोरबा साव होनासो बानायदो बायदि मोनदां जेम्सआ थैथो होननानै थ खुगाफोरनांसिगोनलै जानाय नंला बानलु गोरान लानानै खुगाफोराबा जानाय नंला मालाय एसेबां देलाय मालाय कट सुट गस्ला गुफुर आखायाव गोदोनायाव गोदोनानि मा होनो नेकलेस देलायनाय इमान देलायनाय उनथिं बिबार साजायनाय एसेबां मोजां बिबार साजायनायाव जेम्सखौ टाक्लाक्लानो खनायाव मा होदो बिबार मालाजो ओरैबायदि मोजां बानायनानै होदो भगबान थैबायलै अरे यार हायद भगबाननियाव खननैसो बोर बिनोसैलै आङो रायजो राजाफोरनि थाखाय हे इसोर बे बुहुमाव बे बुहुमनि मानसिफोरखौ जायफोरा सैथोखौ असैथो सानो जायफोरा असैथोखौ सैथो सानो हे इसोर बैसोरनि गोसोआव हाबनानै मानसिखौ सिनायहो आफा इसोर आरो आङो बेफोरबायदिनो गुबुनजों हिंसा मालाबा सोरजोंबा थैनाय बिबार माला आलायजानानैनो गुबुनजों बेफोरबायदि खालामजानो आंनि आयुखौ भगबान हे इसोर गोलाव खालामनानै हो जाहाथे आङो भगबाननि अननायाव बैफोरबायदि गुबुनजों बैफोरबायदि थैनाय बिबार माला आलायजानानैब्लाबो आंनि जिउआ गोलाव जानानै रायजोनि मायबा मोनसे मोजां खामानि मावनो हागोन खोमा हे इसोर बैफोरबायदि साननाय मानसिफोरनि गोसोआव हाबनानै बैसोरबायदि मानसिनि गोसोखौ इसेब्लाबो गाव हारसिं साननो हानाय मोजां खामानि मावनो हानाय अननानै बैसोरनि गोसोआव गोहो हो आफा इसोर आरो इसोर आफा इसोर बे बुहुमनि मानसिफोरा गोबां थगायजायो जा बुङो बेखौनो लायो बैफोरबायदि थगायजानायनिफ्राय नों आफा इसोरा बैसोरनि गोसोआव हाबनानै सक्ति सोनानै होफैयो आफा थगायजानायनिफ्राय जाहाथे एसे गोजानाव थायो मानसिफोरजों सैथो मानसिखौ मानसिफोरनि सिगाङाव सैथो देखायनानै हो आफा असैथो मानसिखौ असैथो देखायनानै हो आफा इसोर आङो नोंनियाव बेखौनो आरज गाबो आफा इसोर सैथोखौ सैथो नुजाहो असैथोखौ असैथो नुजाहो आफा इसोर आरो आंहा जेबो बुंनांगौ गैला इसोर भगबान सुनले मेरा भाइल' सोरबा साननो हागौ जोंनि फेसबुकआव गासैबो एकाउन्ट नामनिफ्राय लानानै गासैबो चेन्ज खालामजोबनानै जिमेइलनिफ्राय चेन्ज खालामजोबनानै फेसबुक खुलिनानै जोङो सोरनिबा एलबाम भिडिअखौ दानस'नानै गाज्रि रोजाबनानै सोना होग्राफोर आं बे फट'खौ बुङा जाय फंबायमोना एलबामखौ लाबोनानै फेसबुकआव गावनि एकाउन्ट नाम्बार सोलायजोबनानै नाम सोलायजोबनानै फेसबुकआव नोङो साम' फाग्लायानो ला अमा गोरानानो ला दाउ खासियानो ला बायदिसिना नों नाम ला फंबायमोन आं होनखादो नोंखौ जेखि जाया नों नाम लाबाबो नों जेराव दोङो नोंखौ बेयावनो हमहैनो हायो नोंसोर मालाबाबो सानना आंनि जिमेइला आलादा आंनि फेसबुक नामा आलादा आङो सोरबा जेम्सनि भिडिअखौ एलबाम भिडिअखौ दानस'ना लाना फैना गाज्रि भाषा सोनानै आं बेखौ फेसबुकआव हेगारनि भाई एसेबां फैसा दङब्ला आं फट'नि बागै जेबो बुङा आरो आं रस्ट खालामग्राफोरखौ बुङा जायफोरा रस्ट खालामनानै रस्टआव सोनानै होदो रस्टआव भिडिअ सोना होनायखौ आं जेबो बुङा नाथाय बैफोरबायदि भिडिअखौ लाना फैनानै दानस'नानै भइस सोना होग्राफोर आरो फेसबुकआव होना लाग्राफोर
एसेबां फैसा दङब्ला फैसाखौ रेडि खालामनानै ला। आं साननोबो सोलाबहोनाय नङा होनखादों। आंखौ बेफोरबायदि खालामोब्ला गुबुननि वार्निं होनाया आलादा, आंनि वार्निंआ आलादा जागोन। आं नोंसोरखौ साननो सम होनाय नङा। आरो आं बेखौनो बुंगोन, नों सरि होननाय सोदोबानो फैनो सम मोननाय नङा नोंनाव। रायजोफोरनियाव आं सरि बिनायदोंमोन, नों मालाबाबो नोंनो सम होनाय जानाय नङा। रोखाखा। नों मालाबाबो साननाङा आं गुबुननि भिडिअखौ बेफोरबायदि होदो, आंनिया गथाय नामनिफ्राय लानानै गासैबो आलादा, आंखौ हमना मोना। मालाबाबो सानना फंबाय। हमजाखांनायनि उनाव आंनि आइ आफाया जेबोआनो गैया, प्लिज सरि सोदोब जानाय नङा बेवहाय। मिथिबाय? खुनु सरि सोदोबानो जानाय नङा बेवहाय। आं जेसेबां फैसा खरस खालामगोन बे फैसाखौ होफिनजोबनांगोन। मिथिबाय? बेनिखायनो साबधान जा। गुबुना गोबां नोंसोरखौ बुङो, बैसोर बुंनाया आलादा, खिन्थु आंना मावनांगौब्लाथाय आं नोंसोरखौ साननो सम होनाय नङा आरो सरि बिनो सम होनाय नङा। बेनिखायनो सोरनिबा गुबुननि एलबाम मोसानाय भिडिअखौ लाना फैनानै दानस'नानै भइस गाज्रि दासोफै, एखे फासिगोन। नों फेसबुकआव जेखि नामानो ला होनखादों, मिथिखागौ ना? जेबो बुंनो गोसो गैया फंबायमोन। आरो आं बेखौनो बुंगोन, सुनले मेरा दो तीन बात, मेरा भाई लोग, प्यार से बोल रहा है मैं। आं नोंसोरखौ रायाखै, मोजां बुंदों। आरो नोंसोरनि मोजांनि थाखायसो आं मोजां बुंदो। आंनि मोजांनि थाखाय आं नोंसोरखौ बुङाखै, नोंसोरनि मोजांनि थाखाय आं नोंसोरखौ बुंदो। सुनले भाई लोग, ऐसे बैंड बजाएगा ना, सोचने भी टाइम नहीं देगा, अच्छा काम करो जिंदगी में। आं बेखौनो बुंगोन फंबायमोन, मोजां खामानि माव। एसेबां उल्था पाल्टा खामानि दा माव। मानसिया गाज्रि खामानि मावनानै दुनिया जो रायजागोन ना, 1000 जन मानसिया रायोब्ला 500 जन मानसिनो साव मोनखायो। गाज्रि देखायनानै गुबुनजों रायजाजोबगोन ना, मानसिफोरा रायगोन ना, बै सावनाङो। नोंसोर मालाबाबो नाङा साननाङा। नों मोजां देखायनाय मानसिखौ आरो जाय मानसिया मोजां देखायो, मोजां खामानि मावबाय थादो, नों बेनि सायाव जेसेबां गद्दार मावगोन ना, बै मानसिनि आयुआ गोलाव जायो फंबायमोन। आंनि फट'खौ बेफोरबायदि थैनाय होनायाव आंहा जेबो लस जायाखै, आं जेबो दुखु मोनाखै। बिसोरो आंखौ जेसेबां माबा खालामदो, बे आंनि आयुआ गोलाव जायो, आं डाइरेक्ट बुंखागोन। आरो नोंसोरनि बेफोरबायदि खालामबाय थानायनि थाखायनो, नोंसोर आंखौ बेफोरबायदि थैनाय माबा माबि बिबार माला होनायनि थाखायनो, हे भगबान, आंनि आयुआ गोलाव जानानै आंखौ मोजां खामानि मावनो हो, आंबो बेखौनो बोर बियो। नोंसोरनि अहंकार, नोंसोर गाज्रि मोननाय खालामनायनि थाखायनो आंनि आयुआ जाहाथे गोलाव जायो आरो आं मोजां खामानि मावनो हायो, आं बेखौसो सानो। झूठ से बहुत नफरत है। नोंसोर मोजां मोनो नामा थगायनायखौ? सोरबा थगायबा नोंसोर मोजां मोनो ना? बाथ्रा थगायोब्ला नोङो थगायालासिनो नोङो सैथो बाथ्राखौ खोन्था, अब्लाबो एक्सेप्ट जागोन। बाट लेकिन सोरबा थगायनो सानोब्ला आं होनखागोन आंनि फालायाव। सोरबा थगायनो सानोब्ला बेनिख्रुइ आरो गाज्रिसिन मानसि रावबो गैया। थगायनायखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया। नोंसोर हायै जानो हागौ थगायग्रा मानसिखौ एक्सेप्ट खालामनो, बाट लेकिन जेम्सखौ सोरबा थगायोब्ला आं बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया। नों गोरोन्थि मावदो, बुंनानै लाबाय, आं गोरोन्थि मावफ्लांदो, थेवब्लाबो एक्सेप्ट जागोन। नाथाय गोरोन्थि मावनानै मावाखै होनोब्ला जेम्सआ मालाबाबो एक्सेप्ट खालामा। आरो आङो नोंसोरखौबो जिन्दगि थगाया। आं जेरै इउटुबाव सैथो बाथ्रा बुंगोन, आं बेफोरबायदिनो खामानि मावगोन। थगायनाय, नफरत, मालाबाबो थगायजानोबो हाया आरो थगायजानोबो गोसो जाया। भुल मावदोंबा भुल मावदों होननानै बुंखागोन, बुथारोबा बुथार। लोगोफोर, अब्ला फंबायमोन, नोंसोरजों बेफोरबायदि खालामजानानै आंनि आयुआ गोलाव जायोब्ला दोन ना? अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।